गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' इमान सान्दुं गोसा गाइस नै अब्लाबो जोङो दिनै उपायथ' गैयाना मिथिया ओमफ्राय गाइस दिनैयो जोङो डेन्टिस्टनियाव थांनो नागिरदों आरोना माने लावदुमनि हाथाया गेसाव जोब क्या बोला तूने मा रागा जोङो गाइस लावदुमा इदि होनबा मा रागा जोङो ओरैनोसो होनदोंलै नङा माने ओरैनो एदावो आरोना आङो ओमफ्राय इखौनो हसा सानगोन होननानै मा रागा जोङो गाइस जों दिनै लावदुमनि हाथाया गेसाव नोंसोरो हाथाया मा गाइस लावदुमनि हाथाया गेसाव जोब दरजा खेवनाय खेवना दरजा खेवनाय लावदुमनि हाथाया गेसाव जोब गाइस नायनो नायबावनो बाङाय मोजाङै नायनो दिनै खेबसे नों जुदि सेवनाय नङाबा मानो देखायनो बादो देखाय जल्दि देखायनाय जोङो हाथाय सेवनायखौ नायनो थांनो नागिरदों स' मोदै गजोबबाय आरो बिराद रागा जोङो इदि होनबा हसा सानगोन होननानै ओरैनो होननायखौनो स' जोंना माने आंना सिगाङाव उन्दैयाव हाथाय एम्फौ जानाया ओइ खाथियाव आं दा देखायगोन एसे गोथौ जानानै दङ आरोना बेखौनो प्लास्टार हैनो नागिरदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो गाइस आंनिया हाथाया उन्दैयावहा मोनसे एम्फौ जानानै बोरैबा गोथौ जाना दङ आरोना गोसोम सोमहै ओमफ्राय ओरैनोथ' आंना हाथाया डिफेक्ट गैया जास्ट मोनसेल' ओमफ्राय बेखौ प्लास्टार होगोन आरोना आंनिया हाथाया मोजां गोजासो गाइस लावदुमनि हाथायासो गेसाव जोब नों मानो ओरैनो होननायखौबो बुजिथाराथाय लावदुमनि हाथाया गेसाव जोब होनबा थारमाने नोंथांमोना हसा सानगोन होननानै मा लाजिदो आरो इयो मा जादोंखाय हाथाय गेसाव नङाबो गावनिसोना नै आंनि हाथाया आं देखायनोसै बे हाथायखौ नुदो मिम्स बानायनाङा आरो बे हाथाया उन्दैयावना एम्फौ जानाय दा एम्फौ गैया खिन्थु आंनिया मोननैया गोथौ जाना दङ बेखौनो प्लास्टार गुफुर खालामना फैनोसै नै गाइस मोनफैबाय नैबेयावनो डेन्टेल क्लिनिक मा नाम इयो तालुकदार सिनायलायखानाय आरो जों फैबाय थाखायो बेस्ट फ्रेन्ड लावदुमनि बेस्ट फ्रेन्ड डक्टर फैबायानो ভাল फाय आं खाथि इथिं ओंखारजागोन ना जाया जेने तेने खबर ভাল दा खोनायाखै ভাল ओंखारग्रोनोसै र' गारियासो सौदोलाय लांसिगोनलै मा जादों नोंनिया मा जादों खिथालाय खिथालाय थारमाने दै गुसुथार लोंबा आंना हाथाया थिट सानाय रखम जायो बिदि आरो बे दै बाहाय दुंब्रुद लोंबा खमना बारदाय गुसुखौ लोंनो हाया आरो गुसुखौ लोंबा माने हाथाया सानासो इयो आंना बेबायदि सेन्सिटिभ हयगल स' गाइस आंना हाथाया बाङाय इमान खाथि मेदै होनाङा गाइस आंनिया हाथाया बाङाय गोमोस्लिउ जादों बेखौ गुफुर खालामसै ओमफ्राय दहाय जे दिन्थिदोंमोन आङो बेखौ प्लास्टार खालामसै आरोना स' नोंथांमोना बिफर एन्ड आफ्टार नुगोन আমাৰ দাই কৰি দিব লেজাৰ ট্ৰিটমেণ্ট কি কৰিব এতিয়া
गिनायसो मोनजोबबाय नैबेखाय न' नैबेखाय क्यों बिखाबो प्लास्टार হে বগা হৈ যাবনে দাঁতটো गिनोसो ओंखारसोदों आङो साखोन नामाथाय सायालै माइबा Tamu kalau Oscar. Tamu kayak di gitu lah. Ini calculus jama হয়েছে Hari. Tamu lulus tu? পাথর জমা হয়েছে তামোল নাখাবি আৰু এইবাৰ পৰা তই Hujan mun na mama. Apa ini nak kena? মই না খাও Ang dokter ni, apa ini jenis sungkar? Bizis tu mana ni? Bizis saya jenis nama mana? কিয় বেশি পারবো তো সিয়া কি সার্জারি তো নাই না First time করেছি my life. দেখ আমার সলমান খান করে না তো সেন খান করে সলমান খান ইস্তানবুল তাতে দেখে Istanbul. ইস্তানবুল তাতে এই ট্রিটমেন্ট তাতে করে বিনিয়াস করে আছে তাতে জীবন ফিল্ম স্টার বলিব हाथाय गेसाव आंदो आं खस्थ' होदों रायजोफोर बिनियानो हाथाय गेसाव हाथाय गेसाव नङालै फिलापसो खालामदो सादो बिनि नामा आं दिनाव ओंखारो एख' जायो এরপর বানাইছো আবার সেন্সিটিভ থাকিব এই বেছিকে হাৰা কামৰাই না মাংসৰ হাৰা ইয়ো গাৰ কুলু কুলু খাম ইয়ো কি কৈ থাকে না না ঠিক আছে হয়তো ভয় উপায় নাই এটা ইন্টারডেন্টাল ব্রাশ আহে এই ব্রাশটো মই আনি দিম আপোনালোকে কিনিলে মানে দোকানত কিনিব নাপায় সেইটো খালি মানে আমাৰ ডক্টৰৰ কাৰণে দাও কিনিব নাপায় সেইটো খালি মানে আমাৰ ডক্টৰৰ কাৰণে দাও এই ব্ৰেন নাই আৰু ইয়াৰ দাও মাবাया দাও গান খামनाय मोना दानि हाथाय खामदो नामा खामाखै साफा खालामदोसो दे Sao mà đặt थै दा दे बुङा नाय इच्छा साफा बारा बुङा नाय একদম আছে তো Ôi cái hoa này cũng একদম Yang ni hatai ko drill không được nán Hatai ko mà được Hatai main ko na suy khu được à Suy suy này bisa होमबासो थागोनलै Apani datu drill করিছে না জাস্ট মানে হেৰি পলিশিং Polishing ড্রিল করে দেব ড্রিল করে দেব সেন্সরি হয়ে গেল মোৰ লিপষ্টিকটো লাগি হৈ যাব না ৰাতত মোৰ লিপষ্টিকটো লাগি হৈ যাব না ৰাতত উপায় নেই ও বাইদেউৰ তাতে বঙাইগাঁৱৰ খুলি দিছে নেকি এই প্লাষ্টাৰ দি আছে না না ক্লাসটা দিই না এটা ফাইনাল হবে हारा हरबाय थानानै गथि गोजा दाथे जि खिनाय संदां नों सानिबो हरबाय थानो नांगौ उजाला नचिया ওই কিনে তো লইছে মানে
Ini siapa bu? One minute. Rồi. Reaction over here. उठছে না आं नायबाय थादो 1 minute আর 20 সেকেন্ড रो 1 मिनिट होबो लागो ना बुझছো আপনার জাস্ট লাগলো ফলে কামে নাই सा टेस्ट की बात हो ये 25 खारासु इयो सारगोन दे आजि 10 तारिख दी हाथायानो साफा मोनबाय आरोना गोजों जायाखै खिन्थु गोजों जानायनि टुथपेस्टसो हरगोननो आरोना आंनिया कमप्लिट जाबाय गाइस दायो ओमफ्राय दा नै दानिया खामजासिगोनलाय हाथाय साफा लावदुमाबो खामजागोन लास्टआव लावदुमा बा माने नोंखौ मानसि साफा नुदो आंना हाथाया साफा ओइ नोंनियासो साफासिन नामा ओहो आंनियासो साइसिन बे मानो इदि नुदो नै आंना हाथाया साफा बार लावदुमा खामजालायसिगोन हाथायखौ साफा हाथाय एम्फौ जाजोबनाय गोजानायनिया हाथाया नोंहालाय मिसा आं साफासो खामजादों हाथायानो गेसाव गोजा नख्लि गोजा लावदुमनि हाथाया लावदुमा गाबसोबो गाइस मा जाखोलै मोनामदो नामा नोंनिया हाथाया होमबालाय माथो मायाव अन्थाइ जानो माखौ नायना मिनबाय थादोलै जारौआलाय जोंना जोब्बाय हाथाय पलिशिं खालामजानाया ओमफ्राय बेयावहाय माखासे ब्रास टुथपेस्ट ओमफ्राय माउथ वाशनि थाखाय माबा माबि लिरना हरदोंमोन आरोना बेखौहाय जों लानानै थांसै सफैबाय आरो মিঠাই পুৰা মিঠাই খোৱালে আমাক আহক আপুনিও খাব गाइस जोङो दायो फैबाय आरोना हाथायखौ देखायजानानै हा जाम ट्राफिक जाम